नो अबजेक्शनखौ बिथांमोननि प्रेसाराव हरनांदोंब्लाबो सोरबा आसाम गभर्नमेन्टआ बिथांमोननि प्रेसाराव हरनांदोंब्लाबो बियो खुनु दिन बे भारत सरकारखौ जे होनांगौ होननानै बुंनो हानायनि केपासिटि गैया। बिथांमोननो होनायनि आगोल एसटि होनायनि आगोल बर'फोरनो 5 मिनिट 1 मिनिट आगोलबाबो बड'लेण्डखौ बिथांमोना डिक्लेयार खालामग्रोनांगोन। खुलुमबाय रायजोफोर, आंनि गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननिसिम जासिग्रोनाय थाबाय। आंनि दा गोबां मानसिफ्रानो बा बुंदों बा बुङाखै दा एसटि डिमान्ड एबा दाबिग्राफोरनि सायाव आं गुसुङैबाबो नोंथांमोननो नटिफिकेसन होनो एबा एसेबाबो आंनि सानदांथिनिफ्राय आङो नोंथांमोननो फोरमायनो सानो आरोखि। दा गोबां मानसियानो सोरबा सोरबा ससियेल मिडियायावबो बुंलायगासिनो दङ। दा माखासे जोंनि गिदिर गिदिर क्रिएटरफ्रा, गिदिर गिदिर साबस्क्राइबार इउटुबारफ्रा माखासे दा जोंनि बर' हारिनि खहा जालांनो एबा अलखद समाव बुंनाय एबा बुङैफोरखौ आङो बुंनो साना, अब्ला जे बुङोब्ला मोजां आरोखि बेबायदि समाव। दा जों बेखौसो साननांगौ जे आसाम सरकारा जोंनि सायाव मा खालामनो लादों। दा आं बेखौ सानो जोंनि माखासे काउन्सिलफोरनिफ्राय एनअसि हराबा, हाजारखि सरकारा हरदों, एनअसि हराबा माब्लाबाबो बाव एसटि होनो हाया, आं बेखौ सानो आरोखि। जिखुनु हक जाया माने माबाया दा बनसु फरायसा आफादानि बनजित मनजिला मा बुंनो लादों एबा मा बुंदों नोंथांमोनहा नायलांग्रो। आरो खम समनि गेजेरावनो जे बिथांमोनहा दिल्लीयाव थांनानै गिदिर मोनसे धरना हाबाफारि लागोन। दा जोङो गावजों गाव सोरबा आबसुखौ रायनाय बा सोरबा बनसुखौ रायनाय बा सोरबा बिपिएफखौ रायनाय सोरबा इउपिपिएलखौ रायनाय, बेनिफ्राय गोजानाव थायोब्ला मोजां होननानै आङो सानो आरोखि। जोंनाव बनजित मनजिला मा बुंदों खोनासंनानै लाग्रो। फैबाय थानाय डिसेम्बरनि 18 तारिखआव जन्तर मन्तराव बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि आन्दलनाव धरनायाव बिथांमोना बाहागो लासिगोन। रायजोआव जों नुनो मोन्दों जे एसटि होनायनि सायाव जोबोद दावराव जागासिनो, बेनि सायाव नोंथांमोननि आफादा मा बुङो? दा एसटिखौहाय दिनै 6टा जाथि जनगोष्ठी आसामाव बिथांमोना बिगासिनो, नाथाय बिथांमोननि जि क्राइटेरिया आरो फुलफिलमेन्ट दे रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया आरो जोंनि भारतनि संबैधानिक बादि बिथांमोना खुनु मोननायनि मोन्थाय गैया। दा बिथांमोना जों नुनो मोन्दों आरो बिथांमोननि सायावहाय जोंनि स्टेटआ क्लियार। बे बर' माहारियारि फरायसा आफादा दे बिथांमोननो एसटि होयोब्ला भारत सरकारा आयेनखौ सिफायनानै आयेननि बिरोधि बिथांमोननो होनो नागिरोब्ला अब्ला जोङो दिनै गोख्रों भाबै जोङो स्टेन्ड जानायनि जि थांखि जों बे स्टेन्डआव जों थागोन। आरो जों बुंबाय थादों दे बिथांमोना इलिगेलि बे एसटिखौ जाय बिथांमोना मोननो थाङा नेम बादे भारतनि संबिधान बादे, अब्ला बिथांमोननो होनो नागिरदोंब्ला अब्ला जोंनि बड'लेण्ड बिनाया, जोंनि बड'लेण्डआ भारतनि नेम एबा भारतनि संबिधानाव जोंहा मोननो थाखाय जोंहा दिनै मोन्थाय दंखायो। बेनि थाखायनो जों बुंदों बिथांमोननो होनायनि आगोल, एसटि होनायनि आगोल बर'फोरनो 5 मिनिट 1 मिनिट आगोलबाबो बड'लेण्डखौ बिथांमोना डिक्लेयार खालामग्रोनांगोन। आरो बाद बाखि बड'लेण्डनि अनगायै आसामाव दाब दाब जायगायाव थानाय ट्राइबेलफोरनो सेपारेट ट्राइबेल एडमिनिस्ट्रेसन आसामाव होग्रोनांगोन। अब्लासो बिथांमोना एसटि होयो ना जेनेरेलाव थाङो ना अबिसिआव थाङो ना शेड्युल केसआव थाङो बिथांमोना होलायबाय थाथों, जोंहा बेयाव बुंनांगौ गैया। दा बिथांमोननि जि डिमान्ड, बे डिमान्डखौ बिथांमोना दिनै भारतआ मोनसे डेम'क्रेटिक कान्ट्रि हिसाबै बिथांमोना मोन्थाय दं बिनायनि। दा बिथांमोन बिनायाव जों बुंनो थाङा, मानो होनोब्ला जोंहाबो दिनै भारतनि देशआवहाय आलादा रायजो बिदों। दा बिथांमोना जोंनि बिनायखौ डिस्टार्ब दाहोथों आरो बिथांमोना जोंनि बिनायखौ नांगौबा सापर्ट होथों। नाथाय जों बनसुआ बर' माहारि फरायसा आफादा जाय इलिगेलि बेखौ खुनु दिन जों कनसिडारेसन गैया। आरो जाय बिथांमोना डिमान्ड खालामनायाव जोंनो बुंनो थाङा, खिन्थु भारत सरकारा दिनै जास्टिफाइड खालामनांगोन। जाय जिनिसखौ 7 बारनि बारा बिथांमोननि एसटि बिनायखौ रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया रिजेक्ट खालामबाय। भारतनि संबिधानाव 7 बारनि बारा दिनै जाय जिनिसखौ बिथांमोना
क्लेसमेन्ट खालामबाय पार्लियामेन्टआव, बे दिनै रिजेक्ट जाबाय। दिनै एखे बुस्थुखौ बिथांमोना बानायदों। बेवहाय जोङो बनसु हिसाबै जोंनि स्टेटआ क्लियार। दा बिथांमोननि स्टेटआव बिथांमोननि जे एसटि बेनायावहाय खुनु दिन जोंनि बनसुआ जों सापर्ट गैया। नाथाय जों मिथिनो मोन्दों गाबोन जे 29 तारिख बेवहाय आसाम गभर्नमेन्टआ बिथांमोननि प्रप'जालखौ टेबोल खालामनाय बाथ्रा बुंदों, बेखौ मा बुंदों? जेसेबांखि आसाम सरकारा पलिसि खालाया मानो, आसाम सरकारा दिनै एसटि होनायनि खुनु बिथांमोना जैगथा गैया। दिनै बिथांमोना दिनै सोरबा बड'लेण्ड डिमान्डआव बड'लेण्ड होनो थाखाय बिथांमोना जैगथा गैया। सोरबा एसटि बेनायाव एसटि होनो थाखाय आसामा खुनु जैगथा गैया। बिथांमोना जानो हागौ माखासे एनअसि हरनो हागौ, खिन्थु बे एनअसि हरनायाव खुनु दिनैहाय बिथांमोना दिनै होनांगौ होननायनि खुनु बिथांमोना जैगथा गैया। दिनै जोङो नुनो मोन्दों जोंनि बर'फोरनि गेजेराव थांनाय समावहाय 2006आवहाय जोंना इउपिपिएल एबसुनि जि जोंना दैदेनगिरि रोंगोरा नार्जारि मोनहा एनअसि हरदों, नो अबजेक्शन सार्टिफिकेट एसटि बिनायाव। आरो दिनै जोंहा दानि जिथु जि प्रसेस बेवहायबो दिनै एनअसिखौ जों नुनो मोन्दों। दा बेवहाय सोरबा काउन्सिल गभर्नमेन्टआ दिनै नो अबजेक्शनखौ बिथांमोननि प्रेसाराव हरनांदोंब्लाबो, सोरबा आसाम गभर्नमेन्टआ बिथांमोननि प्रेसाराव हरनांदोंब्लाबो, बेयो खुनु दिन बे भारत सरकारखौ जे होनांगौ होननानै बुंनो हानायनि केपासिटि गैया। मानो होनोब्ला दिनै भारत सरकारा मोनसे नेम दं, मोनबा क्राइटेरिया दङ। बे मोनबा क्राइटेरियानि गेजेरजों जेरै जोंहा गिबियावनो जे प्रिमिटिभ मोनसे थ्रेड थानाय जानांगोन बे हारिया एसटि मोनोब्ला। जेरै जोंनि बर'फ्रा हालेवनानै जायो, जोंनि बर'फ्रा नांगोलजों हालेवो, जों इन्दि लुयो, जों एम्फौ फियो, जोंनि निजा जि बानायनानै जों गानो, जों माइब्रा जौ गोरान जोंहा मोनसे निजा मोनसे सिस्टेम दङ। फुराना गोदो आबै आबौजों फैनाय टेक्न'लजिजों नङा। नै बेफोरबायदि मोनसे सिस्टेम थानांगोन। आरो जाय हारिया लाजि गुसु, जाय हारिया दिनै गामि बेकवार्ड एरियायाव थायो, गामि गफा थफा थायो, जाय हारिया दिनै थाखा फैसा गोजौ थाखोनि नङा, जाय हारिया दिनै सोलोंथाइ माबायावहाय उनफिननानै थानाय, जाय हारिया राव हारिमु धोरोम आसार खान्थि दङ, बिसोर हारियासो दिनै ट्राइबेल हिसाबै मोनो। आरो जाय बिथांमोना गोबाव समनिफ्राय जुग जुग बे हाग्रा बंग्राखौ सिफायजेननानै थाफैग्रा बिथांमोनासो दिनै एसटि मोनो। दिनैहाय बिथांमोनखौ जों नुनो मोन्दों, जाय बिथां 6था जाथि जनगोष्ठी बिदों बिथांमोना गावसिनि रावानो गैया, गावसिनि गाननाय कालसारानो गैया, गावसिनि धोरोमानो गैया, गावसिनि खुनु आसार खान्थियानो गैया। दा बिथांमोना दिनै मोननायनि खुनु जैगथा गैया। आरो बिथांमोन बादिया मोनोब्ला जों दिनै मा आलादा रायजो, सेपारेट स्टेट, जों आलादा देशखौनो जों मोनगोन। गोबां रायजो राजाफ्रा बुंनो नागिरो जे गोबां आफादफ्रा बे एसटि होनायनि सायाव जे धरना होगासिनो दं बा खुद्रिसारदों, नाथाय नोंथांमोननि आफादखौ नुवाखै, बेनि सायाव मा बुंगोन? दा जोंहा दिनै मोनसे जेसेबांखि आफादफ्रा दिनै धरनाखौ होआ मानो, बे आफादफोरनिख्रुइ देरसिन धरनाखौ जों दिल्लीयाव हैनो थांगासिनो। बेफोरबादि जोंखौ नासयनाय, जोङो दिनै भाषा असमिया रोङाबा आसामाव जों साख्रि मोनै, जाय जोङो दिनै जोंनि एसटिफ्रा दिनै जोंनि थाखानाय एसटिफोरखौ जाय बिथांमोना मोना बेखौ होनो नागिरनाय, जोंनि एसटि जोंनि आइडेन्टिटि सिनायथिखौ दिनै थ्रेटेनिं होनाय, दिनै माने धमखि होनाय, दा बेफोरबादिनि थाखायनो जों आलादा रायजोखौ जों दिल्लीयाव बिनो नागिरदों। जेब्लानासि जों आसामाव थागोन खुनु जोंनि एसटिनि समस्याया जोबनाय नङा, जोंखौ सिगिबाय थागोन, जोंखौ थ्रेटेनिं होबाय थागोन। जेब्लानासिम जों आसामजों थाबाय थागोन अब्ला जोङो दिनै असमिया भाषा जों रोङाब्ला जों साख्रि मोननाय नङा। बैफोरबायदि नासयनाय, बैफोरबायदि गादबनाय, बैफोरबायदि मुगैनाय, बेफोरनि थाखायनो जोङो दिनै उदां जानो थाखाय बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ जों डिमान्ड खालामदों। आरो गुदियावनो बेफोरनिफ्राय जों उदां जानोब्ला जोंनो आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ भारतनि संबिधाननि सिङाव जोंनो होनांगोन, अब्लासो जोङो दिनै उदार जागोन। सोरबा इउपिपिएलखौ रायनाय बा सोरबाया बिपिएफखौ सरकाराव फैफिननानै रायनाय, बियो इन्डिभिजुवेलि आं जाय मानसिया बेबायदि पार्टिनि लानानै रायबाय थानाय बा सोरखौबा सोमखारिनाय बा हाग्रामा महिलारि सारखौ बा सोरखौबा इउपिपिएलखौ सोंखारिनाय, बैखौ बेबायदि मानसिखौ आङो पार्टिनि गावनि इन्डिभिजुवेल बा माबा मोनसे मोनथाय मोनै बा सरकाराव फैयो, आं बिनि थाखाय एटेक खालामदों होननानै सानो। दा नोंथांमोनहा मा सानो?
दा माखासे अलखद समाव जोंफोरबायदि थौले मेलेमजों बुजिग्राबाबो हमनो हायो जि दा अलखद बबेबा समाव सोरखौबा रायनानै बा सोरखौबा सोंखारिबाय थानानै लाब जाया होननानै आङो सानो। दा नैबेसो जोंनियाव माखासे बि जे बनजित मन्जिलनि आं माखासे दे खोथा बुंनायखौ हमदांदों जि दा बुंनो हादों बेनि माखासे बिबुंथिजों जे जोङो सानोब्ला मोनो दा जोंनि BTC एबा अल आसामाव जोङो ट्राइबेल जे जातिफ्रानो ट्राइबेल हारिफ्रानो BJPखौ फोथांनानै लाखिगासिनो दङ नङा होनब्ला बा बियो ओरैबायदि दा हेमेन्टनि साला दे गावखौ माब्रैबा सरकाराव फैफिनगोन बे सरकाराव फैफिनखौ बेखौ दायखौ जे गावनाव जाबसिनालासिनो खोलैयालासिनो BTC सरकारा NOC हरदों बे बाथ्राखौ बियो क्लियारिफिकेसन होदों नङा होमब्ला बे क्लियारिफिकेसन हरनाया माबे दायखौ जाहाथे गाव लाजायै ना गाव लानो हायै बेफोर बबे दे खोथाखौ लानानै बियो बुंदों दे माखासे नन ट्राइबेलफोर ST नङैफोर नन STफोर बै ST मानसिफ्रा दे आदिबासिखौनो साननानै नाय बबे काउन्सिलाव बिसोरो हाबनानै दङ बबे एरिया बबे साइडआव बिसोरो हाबनानै दं दा नायोब्ला आदिबासिफ्रा बांसिन नङा होमब्ला दा मेन बिसिनि पपुलेसनखौ जुदि साननानै नायोब्ला अब्ला बिसोरो जे जोंनि BTC एबा 6 सिडिउलाव साननानै जुदि नायोब्ला जे आदिबासि होन नेपालि होन जिखुनु हक पार्टि एबा जिखुनु हक जाथियानो जाया मानो जोंनि 6 सिडिउलाव हाबनाय समाव जोंनि BTCआव जोंनि माखासे बर'फोरजोंनो बिसोरो जों जे बर'आ थाङो बिसोरो बेजों थांफाखानाङोखा बिसोरो हाया जोंनि काउन्सिला जुदि हराब्ला NOC हराबा बिसोर माब्लाबाबो STखौ होनो हाया होननानै आङो सानो आरोखि खिन्थु BJPनि जे माखासे प्लान एन्ड पलिसिखौ गुरै एसे थौले एबा गुरैयैबो सानजाया बे मोनसे दा 6था जाथिया जनगोष्ठीया बिनाय समाव आं बेखौसो गेदेर एबा बुंनो सानो आरोखि दा 6था जाथि बिनायाव मुस्लिमाबो दंफायो नङा होमब्ला मेनाव दा बेनो दा बेखौ बुंनो थाङैनि सिगां जोंनि जा BTC एरियायाव जा माखासे BJPआ जेरैबायदि दाख्लै माबायाव बे सानजा जोंनिजों जे माखासे दे स्टेटफ्राव जे मणिपुराव जे जानाय बे मणिपुराव जानाय जाथायखौ बिसोरो मणिपुराव BJPआ थेर बेथेर खालामनो हाबाय नङा होनब्ला दा थिग बायदिनो दा जोंनि आसामावबो जे BJPआ बा मोनसे जोंनि दा BTC एरियायाव माब्लैबा प्लान पलिसि खालामनानै जोंनियाव लानो हागोन बेखौ मोनसे सानदोंमोन दा जोंनि BTCआव हाबबायमोन ना हाबनाया बेनो जोंनि BTCआव हाबनानै माब्रैबा गुलुं गुजुं खालामनो हागोन जे हाग्रामा महिलारिया खिन्थु आंनि पार्टि लानानै बुंदों साननो हागौ नोंथांमोनहा खिन्थु आं बेबायदि नङा दे हाग्रामा महिलारिया माब्रैबा पलिसि खालामदों पलिसि मेकिंआ मोजाङैनो जादों जे प्रमद बर' सारनि समाव प्रमद बर'आबो सानदोंमोन खिन्थु हायाखै प्रमद बर' सारा माब्रैबा फान्डिं खालामनानै जे सरकाराव मोनसे जथाय सरकारि खुंबाय खिन्थु नाजादोंमोन हाजोबाखै खिन्थु दा हाग्रामा महिलारिबो एखे सेमाव थांगोन जुदि मोजां नाजायाब्ला जोंनि BTCआव जे BJPआ थानो जायगा मोननायखाय उन्दुनोबो जायगा लाबायमोन दा बे जोंनि BTCआव हाबनानै ओइबारनि जे इलेक्सन बे इलेक्सनावबो BJPआ नै दाख्लै थांनाय समाव BTC इलेक्सनाव लादोंमोन खिन्थु जुदि साननानै नायोब्ला मोनसे फान्डिं खालामदों हाग्रामा महिलारिनि साननाया मोजां बे माखासे बैफोर माबाया मा होनो मुस्लिमफ्रा भटखौ होनानै जोंनि BTCनिफ्राय BJPखौ आउट खालामदों खारन मानो ना BTCआव हाबहोआखै BJPखौ BTCनिफ्राय आउट खालामफिनदों खिन्थु बर'नि भटखौ जुदि साननानै नायोब्ला बर'नि भटआ UPPLआ बांसिन मोनदोंमोन नङा होमब्ला बेयो मोनसे खिन्थु BTCआव BJPखौ आउट खालामफिनदों बेयो मोनसे मोजां जादों ना सिंगल लार्जेस्ट हिसाबै BJPआ मोननानै देरहादों बियो मोनसे 6था जे जाथि बिनायाव
सयथा जनगोष्ठी जे जाथि बिनायाव जाथिया एसटि बिनायाव बे एसटि बिनायाव बिदिनो मुस्लिमबो दंफायो नङा होमब्ला बै मुस्लिमफोरनो जे असमिया जाथिया जे आसामाव बिसोरनो एसटि होगोन माब्लाबाबो जानो हाथाव नङा बियो माब्लाबो होनो हाया जुदि होयोब्ला मुस्लिमफ्रानो हाबबाय अब्ला आसामफोरनि जे असमियाफोरनि राज सोलिनाया बाव सोलिला खामानि गैला असमियाया आसामाव दा असमियाफ्रा राज सोलियो जुदि 6टा जाथिनो एसटि होनानै लासाय असमियानि राजआ बबाव सोलिगोन बियो सोलिनाय नङा खिन्थु साननानै नायोबा बुहुद गोथौ खोथायैनो साननानै नायोब्ला आरोखि बिसिनि राजआ जेबो सोलिनाय नङा दस्रा आदिबासि बा दस्रा मुस्लिमफ्रानो राज खालामजोबगोन जुदि एसटि होनानै लायोबा बियो माब्लाबाबो कमफर्टेबल नङा होननानै सानजाथावो आरोखि मोजां साननानै नायोब्ला बियो ओरैबायदिसो जानो हागौ जे मामानि हिमेन्टनि साननाया जे दाख्लै समाव जे बिटिसि इलेक्सन जानायनि सिगां बा जानायावनो जे जुबिन गार्डनि मोनसे दोहौ जादों जुबिन गार्डनि मोनसे दोहौखौ माब्रैबा जोङो सिरि खालामनो हागोन बा आङो माब्रैबा आसामाव मोनसे जुबिन गार्डनि जे धरना लानायखौ माब्रै सिरि खालामफिननो हागोन बेखौसो मोनसे कौशल खालामनानै बा बेखौसो मोनसे माब्रैबा डमिनेट सिरियाव दोननो हागोन बेखौसो साननानै बै एसटि बिग्रा जे माखासे एसटि बिग्रा जे हानजाफोर बिसोर लिडारफोरखौ लेंहरनानै नोंसोरो एसटिखौ स्टार्ट खालामदो स्टार्ट खालामनानै नोंसोर ओरैबायदि थाखा फैसा इसेफोर हरनानै दा नोंसोर एसटिखौ बिफिनदो बेबायदि होनदोंबो जानो हागौ खिन्थु नैबे दा माब्रैबा गाव बे जुबिन गार्डनि बे मोनसे साल लानाय मोनसे जुबिन गार्डनि जे नियाय मोननांगौ बे नियाय मोननांगौखौ स्रि जानो थाखाय बिदि बिहोदोंबो जानो हागौ ना मा बुङो रायजोफोर दा फैगोन जे बिधान सभा एमएलए इलेक्सन बे एमएलए इलेक्सनखौ जे माब्रैबा फान्डिं खालामनानै गाव जेब्ला सरकाराव फैफिनो एब्ला सिएम जाफिननो मोनो बेनिबो मोनसे परिकल्पना खालामदों जानो हागौ जेब्ला एमएलए इलेक्सना जोबगोन एबा जोबलांगोन बियो माखासे बेनि एसटि बिनाय बा माबा बिनाया बियो स्रि जाफिनगोनखौ आङो सानो आरोखि दा जोंनि काउन्सिलनिफ्राय जोङो एनअसि हरनो नाङा बे मेना अब्ला नोंथांमोनहा मा सानो बिनि सायाव बिजेपिनि प्लान एन्ड पलिसिया बुहुद गोथौयै सानदों जानांगौ जोंनि बिटिसिआव एबा आसामाव ट्राइबेल जातिफ्रासो बिजेपिखौ लाखिदों दै नागालेण्ड बायदियाव थांसाय माखासे बा दस्रा स्टेटफ्राव थांसाय जेरै माबाखौनो साननानै नाय ना ट्राइबेल नङा बै ममता बेनार्जीनि माबायाव बेंगलाव बाव हाबनो हादों नामा बेखौनो मेन एग्जाम्पल साननानै नाय जोंनि ट्राइबेल थानाय जायगायावसो बिजेपिखौ फोथांनानै लाखिदों ट्राइबेल गैयै जायगायाव बिजेपिखौ लाखियाखै दा जुदि मेन खामानिखौ जुदि नायोब्ला फैगोन जे बिधान सभा इलेक्सन बेयाव जोङो बिजेपिखौ आउट खालामनो हागौ एबा हायोबा मोजां नङाब्लाथ' गैला जोंनि जे माबाखौ लानानै दे एसटिबो होनानै लासाय एसटि होनानै लायोबा बाव खुनु जोंनि बिटिसिनिफ्राय मोनसे आफादफोर थायो बे आफादफ्रा एनअसि होआब्ला जोंनि बिटिसि काउन्सिला जुदि एनअसि होआब्ला हाया बेबो जोंनि बिटिसिआवबो हाबनायनि मोनसे हाजारखि माबायानो हरथों बिसोरनो मा होनो सेन्ट्रेलनिफ्राय जेन'बा एसटिआनो हरदों जोंनि बिटिसि काउन्सिलनिफ्राय एनअसि होआबा हाया बेबो मोनसे जोङो साननानै नायोब्ला मोनसे लजिकेलि जुदि साननानै नायोब्ला दा बिसोरनो हाजारखि
होआ मानो बिसोरनो 6 बार गाहाम 7 बार गाहाम रेजेक्टेड सेन्ट्रेल सरकारा बिसोरनि नटिफिकेशनखौ रेजेक्ट खालामखाबाय 6टा जातिनि थाखाय। अब्ला बिसोरनि मोनथावा बिसोरनि जानाय, बिसोरनि गाननाय, बिसोरनि गाननाय जोमनाय गासैबो मालायनि कपि जोब नङा होमब्ला? बिसोरनि राव हारिमु गावसिनि एक्सट्रा दं नामा राव हारिमु रायलायनायनि थाखाय? जोंनि बर'नि बायदि जोंनि बर'नि जाथिया बर' जातिफ्रा ट्राइबेल हारिफ्रा मा ओंख्रि संनानै जायो? जे बर'नाव एग्जाम्पल साननानै नायदो, बर'आ अनला ओंख्रि जायो, माबा नारजि ओंख्रि संनानै जायो, जेरै नाफामफोरखौ सोर बानायो? बर'फ्रा बानायो। दा बिसोर कच राजबंसिनाव बिदि दं नामा? आरो राजबंसियाव गोबां आफाद जातिफोर दङ, जोंनि बर'नि बायदि एकगत नङा खिन्थु बिसिना। गोथौयै जुदि बहननांगौब्ला गोबां बाथ्रा दङ, गोलाव जायो बहननांगौब्ला। खिन्थु आं बेखौ जे ST खौ जे होथारगोन आङो बेखौ सानाखै। मोनसे मामानि बियो पलिसि जे बै जुबिन गार्डनि जे दोहौखौ जे माब्रैबा आङो स्रि दोननो हागोन। जे बे ST बिनायजों लोगोसे ST आ जेब्ला बिबाय, ST बिनाय लोगो लोगो जुबिन गार्डनि माखासे न्याय मोननांगौआ सिरि जाजेनदों नङा होमब्ला? जुबिन गार्डनि जेब्ला न्याय मोननांगौ जेब्ला बियो ST बिनो होबाय, ST बिनायनि मोनसे फाव खालामबाय, अब्ला जुबिन गार्डनि जे माखासे न्याय मोननांगौब्ला स्रि जागोन। जेब्ला स्रि जाबाय, ST बिनांगौनि जेब्ला मोननांगौ सिरि जानो हागौ बायदिखौ आङो सानदों आरोखि। अब्लाबो जोङो मोनसे गुरै एबा मोनसे ओरैनो जेबो नंथावै बायदि सानजाथाव नङा आरोखि। जोङो एसे गोब्राबैनो साननांगोन आरो माखासे जे पलिटिकेलनि जे मानसिफोर, फिसा फिसौ मानसिफोर गामि एरियायाव थानाय बा सेलेखा बिलेखाफोर बा सोरबा ससियेल मिडियाजों गोदाव सोराव नांलायग्राफोर, बैफोरखौ बेबायदि जानला मोनला नांलायिखौ गाहाम होननानै आङो सानो। दा रायजोफोर नोंथांमोनहा मा सानो? नोंथांमोननि माइन्ड टेलेन्टनिफ्राय फोरमायहरबानो जाबाय। बा फैगोन जे जोंनि माखासे BTC निफ्राय जे सरकारा जेनै NOC होबाय, बे NOC हरनाया मोनसे जुबुर जुस्ति जे आसाम सरकारनि खावलायनायाव बियो हरनांदों, आं बेबायदि सानो आरो। अब्लाबो बै समाव 2006नियाव जे रोनगोरा नार्जारि जे सारा हरदोंमोन, जे बे जेबो सोलियाखै हरदोंबाबो। थिग बेबायदिनो दानि दे सरकार हाग्रामा महिलारि साराबो जे हरदों, बियो जेबो सोलिनाय बायदि नङा होननानै आङो सानो आरोखि। दा बेखौ सेन्ट्रेल सरकारनिफ्राय दा बेखौ मोनसे ट्राइबेलाइजेसननिफ्राय मोनसे आफाद थायो। बे आफादा बिसिनि सायाव केन्सेल खालामगोन बायदिखौ आङो सानो। जानला मोनला बाहाय डाइरेक्टलि बिसोरनो ST खौ होबानो जाथारगोन बा मोनथारगोन बिलाबायबानो, बेबायदि नङाथ'। अनेक प्रसेस दङ। जे मोनसे हारिया ट्राइबेल जानांगौबा बा ST मोननांगौबा बिसिनि गाननाय, बिसिनि जोमनाय, बिसिनि जानाय, बिसोर बबाव थायो बा बबे जायगाजों थायो, मा गानो मा जोमो, गासैबो क्लियारिफिकेसनखौ जुदि नायनानैसो बिसोरनो ST खौ होनाय जायो। जेरैबायदि मुस्लिमफोरखौनो साननानै नाय, बिसोरो अमा जायो नामा? बिसोरो एम्बु जायो नामा? माखासेनि हाग्रानि जिब जुनार बिसोर जायो नामा? ट्राइबेल बारायसो जायो नङा होमबा? जे जोंखौ ST मोननाय जे ST ट्राइबेल जाथिफोरखौ जारिमिनाव जुदि साननानै नायोब्ला, जारिमिनजों जुदि नायोब्ला जोंखौ मोनसे उसुर फोलेर एबा बेजों रुजुनाय जादों ट्राइबेल जाथिफोरखौ। खिन्थु जारिमिनजों बुरखाङोब्ला बहुद गोलाव जायो नङा होमब्ला? दा रायजोफोर नोंथांमोनहा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बे हेमेन्टनि माखासे प्लान एन्ड पलिसि बियो नंगौना नङा नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। जै बर' हारि।